deh. Logoफोर नै जोंहा दिनै माइ गायदों नालाय ओमफ्राय बिनिनो मैगं संगासिनो बे बयलार ओमफ्राय खुमब्रा आलु भाजा बानायगोन आरोना ओमफ्राय नै बिथिं मेवाइ अनला संगासिनो दङ लोगोफोर मेवाइ अनला ओमफ्राय नैबे जाबाय खुमब्राजों आलुजों एवख्रबगासिनो ओमफ्राय नैबेखौ बयलारखौ फ्राम एवना लाग्रोबाय आरोना ओमफ्राय नै बेजों भाजा बानायगोन ओमफ्राय आङो गेसावहा दावदै रुगासिनो दङ नैबे 15टा दावदै ओमफ्राय नैबेयाव मिरामिस भाजा मोनसे बानायगासिनो दं आरोना बयलार जायैफोरनि थाखाय लोगोफोर जोंहा दिनैहाय माइ गायजेनदों आरोना ओमफ्राय जोङो दुब्लियावहा बायजों आंजों साहा होरि होनानै फैखांबाय आरोना अखा हादोंमोन ओमफ्राय बेनिखायनो थिंख्लाब जाजोब्बाय नै ड्रेस पार्टि ओमफ्राय बेबायदिनो माने संगासिनो दं आरोना ओमफ्राय दायो दुगैखानोसै ओमफ्राय लोगोफोर जोंनिया मा बुङो ओंखाम होयो नालाय माइ गायग्रा मानसिफोरनो सानसे गायखायो ओमफ्राय माइ गायग्राफोरा 30 जन आरोना लोगोफोर दा 30 जन मानसिनि थाखाय जोङो ओंखाम मैगं संगासिनो दं आरोना ओमफ्राय दायो साहा लोंखांजोब्बाय बिसोरो ओमफ्राय दायो मा बुङो ओंखाम जानो फैसिगोन आरोना गासै 30 जन मानसिनि ओंखाम मैगं संगासिनो दं आरोना बायदो आंदो आं थांनोसै आरो मा होमबालाय गोजौ सेन्देल गानबोबाय ए आंनिया जबायना बिदिया लोगोफोर नै जोंनि गामिनि लामाया ओरैबायदि अखा हानानै लेथ्रा जाजोब्बायहाय लोगोफोर नायलाय आयथ' बबेथिं थांबावगोन दालाय नेहानि खिथु थुदो आंनिया गोदाना ट्रेक थायोब्रा सैमाया जोंदो फैजोब्बाय माथो हनै बैसानियाबो गैलाहाय बे राला जा मा खालामनि माहाय रलाय बाय नोंखौ सोर लागोन टाटा थांसै जा टाटा नों थांगोन माबायाव थांफागोन नै बिनिफ्रायसो लोगोफोर जोंनि लामाया मोजां आरोना जों दायो बिथिं थांगोन आरोना ओमफ्राय नै बिथिं गालि हाबनाय लामाया ओरैबायदि हामाखाहाय लोगोफोर जोंनिया ओमफ्राय बिथिंनिफ्राय सिसि ब्लक जाबनाय गोदानसो आरोना लामाया दाख्लैसो जाबखांजोबदो ओमफ्राय बिथिंनिया मोजां आरो ने दायो जों थांबाय थानोसै लोगोफोर जोंनि गामिनि एलपि स्कुला नै बिनो नै बिथिं एमइ स्कुल दङ ओमफ्राय जोङो दायो नै बिथिं माने आलासि जानो थांनो नागिरदों आरोना बेलासे बायलाहाना लोगोफोर नै जोंहा ओमफ्राय बिजावजालि लाहानावहा ओरैनो दसे बेरायना फैनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोंहा बाया मा होनो गामि खाथिनिनोखा नालाय ओमफ्राय दा बिसोरनाव खबर हरना दोनदों आरोना ओरैनो बेरायनो थांनो नागिरदों ओमफ्राय दायो जाखां लोंखां बेलासिनि देलाय एसे देलायनानै ओमफ्राय बेरायनो थांगासिनो दं आरोना नै बिखुङाव थफ्ला बानानै मोनसे इथिं मामा इथिं दावलै जोंहानि न'निफ्राय बिजावजालि आब' बायलाहानि न'आ माने 10 मिनिटसो लायो आरोना थाबायना थांबाला ओमफ्राय दा जों बेयावनो थांगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फिसाखौ खुलिफिनबाय बायनो होबाय बाजानो नागिराहाय लोगोफोर ओमफ्राय आखायाव नै साथा लादो थफ्ला लादो आरो बिथिं नै बानाय जि
Sam bibar kali lagi. Hah? ओमफ्राय लोगोफोर सफैनानै साहा लोंगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो आंखौ आखायावनो थाम्फैया अरनानै होदों आरो ओमफ्राय बेखौनो बुदोंमोन आङो लोगोफोर ओरैबायदि थाम्फै अरखायोहाय मा बुङो फेनबो गैयामोन नालाय कारेन्ट गैयामोन थाम्फै बिरसोदोंमोन आरोना अखाबो हाबाय थानायजों जाबजों थाम्फै जासोदोंमोन आरोना बिस्रानावहाय सानैबो बिदि जनायबालाय जयो होननानै ding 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 kiti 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 ayo kiti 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 ayo mana kita duduk ambil lama di sana dah ayo sama dah pergi sana minggu minggu nah sampai berapa cika ke dah lalu minggu Thầy xem bao đàn nhà bố thầy xem làm cái áo đang làm cái thằng gì đâu nó cái nào được लोगोफोर दायो जोङो साहा लोंखां आरिखां ओमफ्राय रुटि पुरिबो जाबाय आरोना जों ब्लग लाबाय थायासै जानायखौ ओमफ्राय जों जाखां लोंखां दायो न'आव थांना फैफिनबाय आरोना लोगोफोर दायो जोङो न'आव थांगासिनो दङ ओमफ्राय जोंनिया नै थफ्ला फिसा फिसायाबो उन्दुजोब्बाय लोगोफोर बेग फिसा फिसाया थिगाखि बाना लाजोब्बाय दायो थांबाय थानोसै लोगोफोर नैलाय मामाया उथिजोब्बाय आंहा थाबाय थाबाय सैमादोनो सिखार जाबाय मदद बगा मुला सिखार जाबाय मालायनो गारिनि आवाजदो làm mà không có nào nữa để hai giờ nữa mình đi बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोर बिथांमोना आंनि चेनेलावहा गोदान आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै गालां आरो थाबैनो 1K खालामना होदो लोगोफोर आरो मानो बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ होनायफोरा नोंथांमोननियाव थाबैनो नटिफिकेसन जायो आरो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय बाय दामोन इसे नाय मामा बिबार लादो नै हिन्जावसा जादो हिन्जावसा बिदिनो Mustafa Mustafa Bisa ada? Iya. Hah? Maju. Iklannya. Oh. Hah? Karena apa ya kini? Iklannya Aslinya. Lah diulang. Hudu, jalangnya. Jalan.
Mau saya makan.